ओरै थांसै आलासि जा आयौ गारियानो दंफुंलाय बे गाखोना उलार जाबायलाय दा गेन्द्रामोन गामि आंनि हासबेन्डनि गामि बियो आंनि हासबेन्डनि फुराना न' जाबाय बियो खारबाय बिदिनो अंखिमाखौबो सिगियोमोन आरोना जोङो ना बोननायाव गिसिब सिबना होनांगौ जोंलाय लायदोंलाय सलायनानै रानिफोर मोनै होखानो नामा आयसा दे बख'दो दे हमथाना मोजां आयसा मोनाबो बायनाय गारिखौ आयौ मेख्लाखौनो गाननानै फैबाय आङो दिनै गरमा स्कुटि नायनो स्कुटि न'आवसो फोसाबबाय थादोंमोन आङो ओमफ्राय आलासिफोर फैबाय ओमफ्राय आलासिमोन बिबोनां आरो दाख्लै हाबा जानाया स्कुटि बायदों नामा बेखौ नायनो फैबाय आरो है नायाबो बुरलाबथारनाय बाबायाबो नै सिगाङावनो अफा स्कुटि गोदानालाय स्कुटि गोदान बा जोंलाय लायदोंलाय सलायनानै रानिफोर मोनै होखानो नामा रानिफोर मोनै होखानोसै नामा आंलाय खनसेनो सलायनानै मोजां नुदों जोंलाय लायखादोंलाय गोदाननि गोदान फुजा होना लाबोखाबाय नामा फुजा होखाबाय ए साब्रांबाय थारो साला ब्रां दे हो फुजा होना लाबोखाबाय बाग्रांलायदों बिमानैजों बामजानो मोननायखाय दासो मोनलायबाय मामियानिखौ लांसासानो गरमखायनो गस्लाखौ सोनो हाला हो थ' स्कुटि गोदाननि मिस्थि लाबोदों नै साहा फुदुंग्रोनि र' आङो दा देखायगोन मा दं स्कुटि गोदाननि मिस्थि होफैनाया नै लोगोफोर साहा फुदुंबाय आं नै फैनोसै बेजोंनो आरामसे लोंनोसै न'आवसो फुगारदोंमोन आंहा नायलाय लोगोफोर माबायदि मानसिया माबायदि जानानै दं ओमफ्राय थैखागोनसो नै साहा हैग्रोनोसै थाब दायो साहा लोंखांनानै थांफिनसैबो आरोना आलासिफ्रा ओमफ्राय न'आवबो हाबलांगोन नामा ओमफ्राय जोंबो दा थांगासिनोखा आरोना जोंबो हजों न'नि फुख्रियाव ना लायनो नागिरदों आरो एसे जानो होननानै ओमफ्राय दा जोंबो थांगोन ओमफ्राय बिसोरबो न'आव हाबलांगोन नामा ओमफ्राय दा गामियाव ज' लोगो मोनहैगोन आरो बिसोरबो स्कुटिजों थांगोन ए बाइकबो लाबोदों मालाय पेना स्कुटि गोदाना ब्रुं मानसिनाव नै मालाय नै गारिखौ नायनाया मेगनानो नायनानै बावबाय नै गारिखौ आयौ गाखोनो मोनसै नालाय फंबाया बायबायना आबेखौ बायबाय नालाय नायथारलानो बिबैखौ बिबैखौ नायबावलानो थांनो मोनसैखाय गारि गाखोनो मोनसैखाय हनै आनैया स्कुटिजों थांसै लादोंनो जोंहाबो थांसै गामियाव ना लायनो फुख्रियाव बिसोरबो हाबफैगोन गामियाव न'आव थग्रो थांबाय स्कुटि गोदान नै फंबाया थांबाय बाइकखौ लाबोदों नालाय बाइकजों थांग्रोबाय ओमफ्राय बेयो नै स्कुटि गोदानखौ लाबाय जोंहाबो थांग्रोनोसै र' एसे साइस नुखादों दंफाङा नै गामियाव थांसै जोंहाबो फुख्रियाव ना बोननानै लायनो बेखौ मा बाजार होनलाय गेन्द्रा माबा दखाना मा नाममोनलाय बावथारबायलां खोन्थावा हारावसो मिनिगासिनो आंखा जि मोजां नुदों नै दंफां लाइफांखौ बे बिखेवालि बायदिथार ए नङा होलांबायबो थांबाय दा लोगो मोनहैगोन र' थांग्रोबाय बिसोरो न'आव हाबलांगोन ना आं फिसाया नै उन्दुसिगोनसो बियो सिजायखाबायबो मेख्लाखौनो गाननानै फैबाय आङो दिनै गरमानो बाराथार नालाय
दिनै फार्स्ट गामियाव मेख्ला गाननानै फैबाय आं फिसा हिन्जाव दा उन्दुदे उथा आयौ आखाइ गोलावल' इन्द्रा फिसाजोआ उन्दुसै नै लाखाबाय गान्दाखौबो उन्दुखायो बे उन्दुबावो नै आंनि बोथाबसो बोखाबाय थानाय बायदि बोथाब बोखाबाय थादों बेयो आंखौ नै माइया बरिया साइज नुखाबाय नै इयाव एसे रानबावदोंसो र' बैनिया साबसिन र' नै गोथां नुजोब्बाय माइया नै इथिं जा मोजां जाखादों गायखांजोब्बायबो मालाय मोनफैबाय जोङो गामियाव नै गेन्द्राया हारसिं बोनहैगासिनो नाखौ आं दसे जिरायदोंमोन आरो आयौ नै थास'आ बे थास' बै गोरलै गोरलै दंबा मैथाजों जानो जि मोजां मोनो आङो बिबारबो दङ बारसेल' बिबाराबो बारनै दङ नागिरबा मोनगोन बिबार माइ गायखांजोब्बाय ओरैजाय नै गामियाव माबायदि गेन्द्रामोन गामि आंनि हासबेन्डनि गामि बियो आंनि हासबेन्डनि फुराना न' जाबाय बियो ओइथिं दुब्लिलायनो मा होनो फुख्रि खालायनानै दोनदों आरो बेयावनो आयौ मोसौआ सौबा गैलाहाय बिमा फिसा गिखाबायसो दस मोजांसै मोनाखै गेन्द्रा नाखौ आयै सामथाय दंजोबो नै ओमफ्राय मामिखौ लाबोफादों आं हाग्राबारियाव जिरायबाय बिमाजों फिसाजों गेन्द्राया ना बोननायाव नै नाख्लेर खिथु मामि माबा लानो बुरलाबायथारबाय नै गिसिबखौ लाया मानो गनाबो गरमथारहाय हाग्रा गुदु जाजोब्बाय नै खामला होनानै आयौ नै आंहा मैज्राबो नै लागाव नायानो गैया नै गैला फख्रिखौनो नुहुरला नै बिलाइ दांनो मोनबाय हा ना फिसा दिनैसो खानो रोङासै रा इयो जानो नाङा दे मा दाख्लैनिफ्राय रानसिनदों नै दैया जि गुवारखा नोगोर गोथौखा बे फख्रिया थोरोबजोबनानै मा जाखागोनदां आंनि फानथाम बारा जागोन खोमा फानब्रैसो जागोन खोमा आंनो दै रानबा रानजोबबाबो थोरोबावो बे दैया आरो दा दैज्लां दै देरनानैसो दंबावो नै थैखागोनबो गलांनांगौबाथाय नै दाख्लै दैया ओइसिममोन रानमारदोंबा एसे दा अखा गैला नालाय हाग्राबारियावसो दंफैयोलै आङो हाग्राबारियावसो खुसेंग्रा गुदुंफोरबो थाबाय बाया नामा खुसेंग्रा लुथारगौमोन आं गोदो सिख्लाया लुनायानो थोखायाबायलै आंना जाजोब्बाय दसेनो जाजोब्बाय नै गिदिरद्राय जादों सोलायदो होमबालाय लाबोनग्राया आयौ मोस्लाय दं देदे बोदो जाबायबायसो खोमा जाजाबाय थायोसो ना बोननायानो गरम हालालाय
दसेनो जाजोबलायबाय नै दंखायो गिसि सुना थांसां आन्थाथा ना बोननायाव गिसि सुना होनांगौ जालायबाय मा नांगौ दे हरबानो जायो एबार माबानोथ' एबार जुदि माबाबा बोरसि फिसा खानोसै एबार है जाखागोन दे सोलायखादो सावाखैला मा लाबोदों नै जुलायलायनानै लेखा बिलाइयाव फादै गोथौआवलाय बोरै ना मोनबाय बायनो दे दाख्लै दान्दा गोलाव होनानैसो मोनदों गेन्द्राया मा दान्दा गोलाव नोङो ए बेनो ए आंनो दान्दा गोलाव बोन्दों नंदों बेजोंनो बोन्दों दिरुङासो गोलाव लायो दाख्लै जा लफायदोंमोन थुब थाब थाबनो बेयाव गोलोम फुजोबलायबाय गैलालै गरमासो मा मोनबाय नांबाय फबना बिरलायलायनो थांथारबाय थांफानोसै नोंबा आनैजों थांफानो आलासि जानो सैमाखौ नायसोयो इयो सैमा नायनो हागौ बाय आं जाला आं गोदैयानो बोरैबा मोनदों खुगाया गाजेनो हनै ग्लाब ग्लाब मा मोनजाखांना होदों बेयाव हनै होलांबाय हनै मालाय बिस्रा स्कुटि गाखोनायाव नै आलासि जालायबाय मबाइल फबना थेब थेब आंनि फिसा हिन्जावआ माबायदि थादों गारि होनबाथाय बा आंखौ नारखालायबावो नालाय गोदोनायाव हमनानै गावसो दांबावोसो गारिखौ नुवाखै गारि दांनाया आयु गानो गैया मोसौखौ नुदों नै आंनिथिं फिफाया ना बोनगासिनो मोनखोना मोनथिया नाखौनो मोनासै दिनै आयु गरम हालाहाय एफा गरम बाब्बा ओइ गरम मोनदों मा गरम ओइ लिथुखुआ आइमोन दाख्लै लांनाया ओइनि लिथुखु होनग्रा जालायलायबावबाय दे आंहाबो माबेबा खोथाया आंना सेस सोलायजोब्बाय आरोना दानो थैखागोनसो लिथुखुनो लेरख'खौ आइमोना लिथुखु होनबाय थायो नालाय ओमफ्राय आंहाबो लिथुखु होनग्रा जाबाय आरो आंनो एखमबा माबेबा सोदोबखौ थफ्लं आइमोननिखौ होनानै लानोसै ओमफ्राय आंनो आन्दायलाबायनोसै आरोना लेरख'सो होनो आरोना जोङो ओमफ्राय आइमोना लिथुखु होनो बेनो बैयाव आयदै हाला गरमा नुवाखै लाजिनानै बैथिंसो बारनानै थांबावबाय माखौबा लाजिखो बिगुमैनाव आलासि जाहैनो नागिरदों बिब'जों थांफानो नागिरदों हैनै लाजिनानै माबा थालिर खनाथिंसो थांलायलायबाय मायबा नोंखौ माबा जाबावगोन दे आंनि भिडिअ'आव नुयि हैनै जोंहा बिब'जों थांफानो नागिरदों आलासि जानो माखौबा लाजिसोथारदों जाय ब्रें ब्रें जालायनाय हनै नामा जोंखौनो लाजियो होमबा बरमानिखौनो लाजिदों बरमानिखौ टाटा मा गेन्द्रा आथिखोलाय वा नाया जि बारल'बाय हनै नै बिस्राबो ओरैबो थांसै आलासि जा आयौ गारियानो दंगुलायबाय बे गाखोना उलार जाबायलाय दा ओइ औ दे थांबाय बिस्रा हाब आलासि जानो जरासे जाहैबाय है जाबो गेन्द्राया ना मोनगुलायथारबाय दे मा जादों आबैया मा जादों मामि गरमा बै ना सारनायाव नायबावनोसै जोङो मोसौआ जगोनलै मा खुगा दामनाय ख्लिक ख्लिकनो
गामियाव बेरायफैनो मोननानै माबायदि मोनदों मामि खुगा दामै दामै माबा मा होनो मोसौखौ जि नायबाय आंनि फिसाया मोसौ नुफेरथाराना हजोंगा जोंना मोसौ दाउ बोरमा थिगसे नायखायो नै नागिरबावबाय दाउ नुवाखै मा दाउ ख्रे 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 मोसौ नायदोंहाय आंनि फिसाया मोसौ नायनोनो है मा म' मोनबावबाय ना बोनग्राफ्रा ना मोनसोथारबायनो बहा ओइ नै ना मोनसोथारदोंनो गेन्द्राया नायथारसां र' नों दा अबाव लागोन नाखौ नायनो गिदिर नङा दस' आइ फिसा दे बख'दो दे हमथानानै मोजां आइ फिसा बोरैसेन हाबदाना दाखै दिनै थोद ना गिदिरा हनै बेयावनो बाब्रावगासिनो नाया ओइ हाखर दङ ओइ हाखर नामा आयु लागा हनै नाया बोननाया हनै बेना हालाहाय आङो गेन्द्राया नाखौ बोनबाय थाबाय आरो ओमफ्राय आं थायासै मामिखौ लानानै गरमथार नालाय आङो दा न'आव थाफैलायबाय आरोना जि दाउ नायसोदों आंनि फिसाजोआ नायलाय हजोंहाय न'आव नुवा नालाय मा बुस्थु सानदों खोमा ओमफ्राय दांनो मानो नागिरबाय नै दाउखौनो जोंना दांनो लुगैयो बियो नै सैमाफोरबाबो दांनो नागिरबाय थायो आरोना मा बुस्थु सानदों खोमा नुफेरथारा नालाय बेयाव गामियाव थांबाल'सो दाउ बोरमा मोसौ नुयो सैमाखौथ' नुखायो न'आवबो सैमाखौबो जि गोमोन जायो आरोना बियो न'निखौबो मेला मेलाथार नै मामि हांसो नै मामि नै हांसोआ हांसोआ नै आयै नायो मेला मेला हांसो टि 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 होनदों नामा टि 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 थांजोब्बाय मा थांजोब्बाय थालिर गोजा नै थालिर बिफाङानो गोजाथार गरम मोनथारबा दसे फेन जानि थान्दा मोनलायबाय ना मा जोंहा एबाराव थान्दा मोनबाय ना थान्दा मोनबाय एबाराव दासो थान्दा मोनदों जि गरम बार जादों जोंहा बार बिमा फिसा दसे बायहेरायावसो जिरायफैबाय जोङो नै लामाथिं माने जि गरम अखा दोमैदों ओमफ्राय थेवब्लाबो गरम ओइ नाखौनो दाबो बिस्रा थाबोदो सोमथाबजोब्बाय आयु मोनबावबाय नामा गरमथारहाय सान्दुं गैया होमबाबो जि हम गरमथार नै आंनि फिसाया उन्दुसिगोन सिजायबाय दिनै बेलासियाव उन्दुवाखैनो दे बियो दहाय माबा आं ओंखाम ओंख्रि संखांनानै बिबैया लाबाय थादोंमोन ओमफ्राय बिबैया बिदिनो खयथा जाखांबा टाइमा 12:30 1थासोआव दसे आधा घन्टासो उन्दुदों बेनिफ्रायनो उन्दुवाखै दहाय फैनोसैबा उन्दुनो नागिरदोंमोन सिजायदोंमोन ओमफ्राय गामियाव फैबाय नालाय दाउ नुलाय बोरमा अमा बिदिनो मोसौ बायदिसिना नुबाय नालाय उन्दुलायथ्रासै नै दा बै मानैखौ नागिरगासिनो आरो बै मानैखौ हजोंहाय नुवा नालाय गामियाव फैबा जेखौ मोनो बेखौनो मेगन देरफबलायो नायनाया गेन्द्रानि फुराना न' आइमोननि गोदोनि आंनि गन्थंआवनो मामिया थां सौदावबाय सिं मोनलायलायबाय आंहा दाउफोर बेसेदों नायनाया नालाय गथ'फ्रा थास' आथिं खासोदों जिनो
थास' आथिं मोनगोनबो खोमा दंसोयो दस' थास' आथिं हनै नै थास'आ जि मोजां जादों माने गोरान गोरान आरो दाथ' थास' बिबार गैला नालाय गैलाबा सोरबा सोरबा थास' बिबार दंबाबो गैयाबाबो हायो आरो माने अमानो होनो हायो हाथाव हाथाव नुथारदों मोजाङै सिख्लायावसो जा अमानो होनो हायोमोन ना बेखायनो हाथाव हाथाव नुलायलायदों आरो आं नै ओमफ्राय जि जोंहा आब'जों आंजों सिगांहाय थास' हानाय होननायखाय गोसोखांबावबायसो आङो ओइ अंसिमा गोथां गोथां थायोना थास'आव बेखौ जि गियोमोन जोंहानि आबौआ आयौ जि लानानै होसोयोमोन जोङो थास' हानायाव आरो सानसेखालि लेवारालाय बिदिनो एब्रेनानै हाबाय नालाय थास'खौ ओमफ्राय मा होनो लेवारा खिलिब रखम बै खिलिब फिसा फिसाखौ सोम खानायाव थेब्रा थायोना बेबायदि लावहाबलायनाय खानायावसो थांनानै थाबायब्रा आयौ जि होख्रावबायलै दाना आं गाजां होख्रावबाय खारबाय बिदिनो अंसिमाखौबो सिगियोमोन आरोना जोङो थास' नुनानै गोदोनि खोथा गोसोखांगुलायबाय आंहासो गामियाव फैनानैनो ओमफ्राय गोसोखांदों आं गोदो गामियाव सिख्लायाव हजोंहाय न'आव बेबायदि लामा लामा थानाय साइलेन्ट इदि थायोमोन नालाय न'आव आंबो गामिनिखासोमोन नालाय बेरायनाव फैनानैसो टाउनाव थाफैनो मोनबाय हाबा जाफैबाय नालाय टाउनाव सिगाङावथ' न'आ आंना फुरा जोनोम जायगायाथ' गामियावसो नालाय ओमफ्राय बेबो ओमफ्राय गोसोखांलायदों आरो बिदिनो सिरि माने न'नि रखम मोनलायलायदों आं हजोंहाय जाहानि बायदि दाबायदि बेलासिबा आराम बेरायनो थांलायलायोमोन आरोना जोङो दखानाव मेथाइ जाहैनो खाथिखामोन नालाय दखाना गथ'फ्रा थास' आथिं माबा माबि खासोदों बिदि थास'खौ अमानो रुनो हायोमोन आरोना जोङो गोदो सिख्लायाव बारा सिख्लायाव हायाखै बेयाव एसे उन्दैयावसो हादों आरो बिदिनो क्लास 9, 10 फरायनायफोराव हादों आरो गरमा हाला ओंखायनो हाथाव हाथाव नुनायखाय नोजोर नांदों आरो आंनि मेगना माने अमानो होनो आंबो अमा लाफैनोसै र' देनां गामियाव फिसाजो देरबा गामियाव थाफैनोसै आंबो र' ओइयाव फिसा न' लुनानै अमा फिनो अमा बोरमा दाउ लानो थाफैनोसै आंबो र' नामा नों सिख्ला देरबा थाफैगोन दे उन्दुथारनोसै आंनि फिसाया दे दुदु उन्दु दे मा आइ फिसानो आंनि आइ सना नै बारा खाथि साजानावहाय मोसौ सौगोन जोंखौ दे आइ सना आंनि उन्दुदो दे गिसिसो लांसां उन्दुथारसै उन्दुवाखै उन्दुनो नागिरदों आंनि आबौआ उन्दुहां जाथारदों उन्दुनो खादो सियायगासिनो आंनि फिसाया जि मोजां उन्दुलांबाय आरोना जा गरम ओमफ्राय फांखा होनानैसो थाफैबाय आङो दसेनो फांखा होनानै दासो उन्दुलांबाय थबनो आं थोनो मोनलायबाय गरमानो आयौ गथ' लाबा बांसिन गरम जाथारो फेन होखाबाय थान्दानो सिगांहा आइमोना नैबाव थायोमोननो आंनि हासबेन्ड मोना सिगांहाय बेयाव थायोमोन फुराना न' बेयो फुरानाबाबो नै गोजौनि थिंफ्रा जे माबा थिंफोरा अन्थाइफोरजों गब्लंलायबावालै गोदोनि थिं नालाय दानि थिंफ्रासो अखा हाबानो गब्लङो अखा हाबा माने अन्थाइ सिरिबानो गोदोनि थिं नालाय नै सारअन्थाइ सिरिबा जेबो जालायबावाखै ओइ नै ना सारग्राया बिसिबां लाबोलै ओरै मोनसाबबाय नाना मामि नाना माखासे मोनथारबाय नायनाया नालाय मा ना नों नायथारनोसो ना नायथारनोहाय आंनि फिसाया नाय ना आयु दाङा नों दाङा दाङा मा नाबो सिनायलाबोहाय आं सिनाया रौ ना
स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आं दा भिडिअखौ दोनथ'नोसै मोनाबायबो जोङो दा न'आव थांग्रोनोसै ओमफ्राय बे नाखौ आङो संनाय भिडिअखौ एक्सट्रा लाबोगोन आरोना नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय स' लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय